हेलौ थाख्ला फंबाय जावखादा आंखौ गोसोखांदों ना मायोलै माथो फन हरा हरदोंलै दिनैलाय माबालै थख्रा फंबाय आं माबा नोंसानि खैनाफोरखौ दानि नुदोंमोन मा मा होनदों नोङो जावखादा रांखावरिखौ नोङो लोगो मोनदोंमोन अबाव लोगो मोनदोंमोन हा माबा आइ बांबुलियाबो दङ ना सोर हौवाजों लोगो मोनदोंमोन हा जावखादा फुजायाव लोगो मोनदोंमोनलै आं फंबाय फुजायाव सोर हौवाजों लोगो मोननाय हा जावखादा सोर हौवाजों दा मा मोनथिगौ एसे गोजौयै जावखादा नों मानो फट' थिखाङासै हा फट' थिखांनानै नोङो आंनो वाट्सआप हरनांगौ होद मा वाट्सआपलै दा बेफोरखौ सालायनो रोङा आङो आरो आंनि मबाइला केमेरा गोनाङानो नङा ओमफ्राय माबायसिमोन हौवाया माबायसिमोन नुनायाव माबायसि एसे गोजौयै ओमफ्राय खानाया एसे शाहरुख खान स्टाइलनिलै थारमाने शाहरुख खान बायसिखाय आंखौ गारनानै थांबाय बियो शाहरुख खान बायसि हौवा मोननायखाय आसल बाथ्राया बिसो ओमफ्राय आंनि आइ बांबुलिया दंना गैया आइ बांबुलिया दङ बामबाय दङमोन बिफाया मालाय जावखादा बांबुलिनि बिफाया आंसो औ दा रांखावरिया बेजों हाबा जाबाय नालाय दा बिफायानो जाहैबाय आरो बिनिबो नङा मालाबाबो जानो हाया सल' शाहरुख खान बायसि हौवा मोननायखायसो आंखौ बियो गारना थांबाय बैथारिया साला र' बिखौ मोनबाथाय अबेखिनियाव लोगो मोनदोंमोन हा जावखादा गुवाहाटियावसो लोगो मोनदों आङो फुजाथिलियाव ओमफ्राय मोनसे बाथ्रा आं माथो होदोंमोनलै रांखावरि खैनाफोर होननानै आंखौसो दोखो रायबायलै सोर नोङो सोर आंगा मांगा आंखौ माथो होलाबायदों होननानै माने आंखौ सिनाया जाफ्लाबाय आरो एसेबां बिदिना बियो र' आं गुवाहाटियाव नागिरनो थांगासिनो र' गाबोन ओमफ्राय अबेखिनियाव थायोबा जावखादा अबेखिनियाव थायो बिसोरो आं दा मा मोनथिगौ अबेखिनियावबो थायो आंथ' फुजाथिलियावसो नुदोंना ओमफ्राय जावखादा नोङो सोंनांगौमोना नोङो थाख्ला फंबायखौ मानो गारना फैखो होननानै थै माथो होनायावनो आंखौ रायदों आरो बेफोरखौ सोंबा ओइ आंखौसो फाग्ला होननानै रायलायदों मोनथिबाय साला गुन्दिया एसेबांथ' बिदि नालाय बियो मा बुंबावनो आरो मोनदोंना फंबाय नोंबो थुंफ्रि खैनाफोरखौ होखारहरनानै बे रांखावरि खैनाफोरखौ लाबोनाया दा मोनदोंना मा बुंबावनो आरो मिस्टेक जाफ्लांबाय आरो दे होनबा दोनथ' दे सोल' रांखावरि नाकाथि बैदारि गोसो सेवग्लिनाय नोङो हौवासो जयै मारदोंना सल्लरि गयस्रि बेमारि बुरिखौ जोथोन लाहैनो थांनाया गुवाहाटियावसो सोरबा हौवाजों लाइन मारिहैबाय थादों नोङो बैथारि सालानि नोंखौ र' गारा र' आङो नङा आसलथै सोर हौवाखौ गोसथोनो फागोआव मोनखो बियो माथो मानसिया बराबो थांथिङामोनबो आरो मबाइलाबोथ' बेनाव वाट्सआपबो गैया फेसबुकबो गैया सोर हौवाखौ गोसथोनो फागोआव मोनमारखोलै आसरित बाथ्रालै रांखावरि आं नोंखौ एसेबां मोजां मोनोमोन थार गोसोजों नाथाय नोङो आंखौ दिनै फोथाय खेबस' खालामना गालांबाय आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोनो आं नोंनो सनाबो दाना होलायदोंमोन नाथाय नोङो आंनि मोजां मोननायखौ बुजियासै सिगांनि एक्स हिनजावनोथ' आं जरासेबो सना होफेराखैमोन नाथाय नोंनो खोमायाव गानग्रा गन्थङाव गानग्रा गोरनायाव गानग्रा आखायाव गानग्रा गासैखौबो दाना होजोबदोंमोन आं नोंनो इमान खामानि मावना होखायोमोन डिउटिनिफ्राय फैनानै जेमान मेंबाबो आं नोंनो ओंखाम ओंख्रि संना होयोमोन नाथाय नोङो आंनि मोजां मोननायखौ बुजियासै नोङो आंनि गोसोखौ दिनै सिफायना गालांबाय रांखावरि नोङो आंखौ दिनै फोथाय खेबस' खालामना गालांबाय नोङो आंनि गोसोखौ दिनै सिफायना गालांबाय फैफिन नोङो फैफिनलै आं नोंसोरनि अनगा बोरै थांना थानो हारसिंनो बालन्दा रखम गैला आंनि जिउआव रावबो गैलिया रांखावरियाबो गैला थुंफ्रियाबो मालायबा बिजामादै मोननायखाय गाजाथार जाबाय आंलै दिनै हारसिंथार बालन्दा रखमसो मोनलायलांबाय आङो गैलिया
रावबो गैलिया Lujan, আজি পূজা চাবা যাম। হয় নেকি জান তেনে আজি লগ পাম খামতো আৰু আমিতো ৰিয়েলত দেখা দেখি হোৱা নাই না আজিহে দেখা পাম কি মজা লাগিব আজিৰ দিনটো কি ৰোমান্টিক দিন হ'ব হয় না জান হয়তো আৰু জান ঐ জান তুমি ৰিয়েলত ফটোত যেনেকুৱা দেখিছে সেনেকুৱাই না তুমিতো বহুত ধুনীয়া চাগে হয় না ফটোততো ইমান ধুনীয়াকৈ চাফা দেখছি তোমাক অ হয় জান মই ফটোত যেনেকুৱা ৰিয়েলতো সেনেকুৱা মই ৰিয়েলত বেছিহে ধুনীয়া তুমি ৰিয়েলত বেছিকৈ চাফা নেকি হয়তো আৰু জান তেনে কালি আমি লগ ধৰিম তাৰপিছত একেলগে চিনেমা চাম থিয়েটাৰ চাম হয় না মই কিবা জান মই ফিল্ম আৰু থিয়েটাৰবিলাক বেছি ভাল নালাগে কিবা চাৰ্কাছ চাম দে চাৰ্কাছ হ'ব জান তুমি যি চাৱা তাকে চাম যি খোৱা তাকে খুৱাম মই কিবা খাম চিকেন চাওমিন ৰল আৰু কিবা এই ভেলপুৰি খাম ভেলপুৰি হ'ব জান তুমি যি খাৱা তাকে খুৱাম ঠিক জান মই কিবা চলিটো অলপমান সিধা খালামনি খৰো তেনে मोस्रोमोनाबा माला फुजा नायनो फैगोन दिनै फैबालाय मोजां जागौमोन लोगो हमनो हागौमोन दाबा माला फैयो बिसोरो हेलौ मा खालामदों दङ ओरैनो नोंलाय ओइ आं फुजासो नायनो फैदों र सानावनो ओरैनो फाखोसे फैबाय र खुलुमनो होननानै हारसिं नामा ओहो हारसिं नङा लोगोफोरबो दङ बिसोरो जिलाफि बायगासिनो दं नोंहा बाया आङो बाया र दिनै ओमफ्राय मा नोंसोरो माला फैगोन फुजा नायनोलाय माला थांगोन बा दिनैनो फैयाखै मानो लोगो हमगोन दे दिनै थांनाय नङा खोना आब'आ सोंनाय नायनाय होमबालाय आङो सोंहैनि र दे दिनै फैबालाय मोजां जागौमोन आंखौ नायनो लुबैबाय दङ नामा बिदिनोसै दे जागोन दे आं आब'नाव सोंहैनि र माला थांनाय जायो दे थां सोंहै थां थांनि र ओमफ्राय आं नोंनो फन खालामना खिन्थागोन दे खिन्थाथार दे दानो खिन्थाहर दे जागोन दे आब' मायो आब' फुजा नायनो थाङैथ' दिनैनो थांबाय आरो सानब्रै सानबानि उनाव थांगोन आरोलै ओरैनोबाबो जोंफोरनिया फुजाया 8 दिनसो जाखायो दिनैनो थांगौमोनलै आङो माथो नोङो सिगां फुजा होननानै ख्लाब जाबाय थायामोनलै दा एबार मानो ख्लाब जागासिनो फुजा नायनोथ' होननानै मालायबा जोंफोर गामिनि मानसिफोरा फुजा नायनो थांसोबाय बिनिखायनो ख्लाब जादों आरोलै आंहा एसे नाङालै दिनै थाङा आं गोसो गैथारा दिनै समफोरसो थांगोन एसेबां समफोरा लागै नेबाय थानांगोन होमबा लोगोबो गैया आंहा मालाय बयबो गावबा गाव लोगोफोरजों थाङो दिनैनो थांगौमोन ना नोङो मानो लुबैयाखै होमबा दिनै थांनो गोसो गैथारा आंहा माबा दिनै ओमफ्राय नोंनियालाय माबाया गुमैया फुजानसारा
जोंनियाव फैयानो बिसोरनि जायगायाव नायगोन मालाय दख'नाबो सुनो दङ माथो सुहैनि र' होमबालाय आंनिखौबो सुना हो जागोन दे तिलुनोखौबो सुनो दङ र' सुहैनि थाङोब्लालाय साला आंलाय दिनै थांगोनसो सानदोंमोन आब'खौ आंबो फुजानि ओरै शकिं गैखाया नाथाय आं नेरसोननि थाखायसो थांनो नागिरदोंमोन फन खालामनि र' थाङा होननानै हेलौ नेरसोन औ मा जाखो मोस्रोम फैगोन ना दिनै गैयालै दिनै थांनाय जानाय नङा दे नोङो गाज्रि मोननाङा माबा आब'आ थाङानो आंहा आरो गुबुन लोगोबो गैबावना रावबो दिनै फैया होमबा मालाथो फैगोन माबा समफोरसो थांगोनलै गाबोनबो थाङानो माथो फुजायानो बायलाय लांगोन ओहो बाया जोंनिथिं 8 दिन जाखायो फुजाया दे होमबालाय जेबो नङा ओमफ्राय मा नोंसोर थांथ'वा नै थांसै र' दे होमबा दा लाखिथ'नोसै दे उनाव फन खालामगोन दे होमबालाय जागोन दे समफोर दे होमबालाय बेसेबा नायनो लुबैखाना दंखायो नोंखौ नेरसोन आङो दिनैनो थांगौमोन आं नाथाय आब'आ थाङा आरो माथो खालामबावनो आरो दिनै नुनाय नंला दे आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा दाथ' फुजा सोलिगासिनो माने आंबो फुजा नायनो थाखाय बेसेबा क्लाब जागासिनो आरोना लोगोफोर माने बुंनो थाङोबा बे साननैसोआ भिडिअ बानायनो इन्ट्रेस्टानो जाथाराखै लोगोफोर बेसेबा क्लाब जागासिनो ओमफ्राय आरो आङो माने आलासिफोरजोंसो थाङो नालाय फुजा नायनो ओमफ्राय आलासिफोरा लिंगासिनो फन खालामनानै ओमफ्राय आं दसे थानानै थांसै आरोना लोगोफोर माने बरबुरियाव थांगोन आरोना फुजा नायनो बरबुरिया एसे खाथि जायो आरोना लोगोफोर जोंहानि न'निफ्रायथ' एसे गोजान जायो देनाय आलासिनि न'निफ्राय एसे खाथि जायो आरोना लोगोफोर एसे माने 5 किल'मिटारसो जागोन आरो भिडिअ बानायनोथ' गोसोआनो गैयामोन थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय बानायबाय आरोना जेखि जाया एसे बानायना दोनबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे फुजानि उनाव आङो सानफ्रोमबो होबाय थागोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ